Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा Assam पुलिसनि मा एप्लाइ जागासिनो दङ आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोदों बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ मा आरो बबेयाव मोनो स' बे भिडिअ नायोब्ला नोंथांमोनहा बुजिजोबगोन आरो कुइसन सोंनांगौ गोनांथि गैया होनना आं सानो देन बेनिफ्राय ग्रेड 4 आव आरो लोगोसे एक्साइजआव सोर खालामनो हायो आरो हाया बेनि सायावबो डिटेल्स स' नोंथांमोना बे SLPRBआव फैनाय लोगो लोगो नैबे अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायोमोन दा जायफ्रा खालामाखै नोंथांमोना डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ नायबानो जाबाय लिंकआव थांनानै एप्लाइ अनलाइनाव थुबाय जोङो स' बेयाव थुनाय लोगो लोगो बेखिनिखौ रोंखायो जायफ्रा आइडि दङ लगइन खालामनांगौ आरो जायफ्रा आइडि गैया रेजिस्टार नावआव थांनानै नोंथांमोना खालामनांगौ दा बिदिब्ला जोङो लगइनाव थांसै अब्ला बेस्ट जागोन मानो होनोब्ला बुजिगोन थ' बेखायनो जोङो रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ होनांगोन आरो बार्थडे होनांगोन बेबायदि खायसे साफा सानैया खननै खनथाम रेजिस्टार खालामदों बेखायनो लगइन खालामनो हायाखै जुदि खालामदोंबा आलदा आलदा नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होनानै ट्राइ खालाम अब्ला नोंथांमोना लगइन खालामनो हागोन बियो 100%। स' दायो जों लगइन खालामबाय बेनिफ्राय ओरैबायदि जायफ्रा बुजिया नोंथांमोना बे भिडिअ नायब्लानो गासैबो डिटेल्सखौ फारि फारि बुजिगोन मानो बेबादि नट एप्लिकेबल दिन्थिदों दा जाय केन्डिडेटआ डिग्री पास नोंथांमोना रेजिस्टार खालामनायाव हाइस्ट क्वालिफिकेसनखौहाय डिग्री पास होदोंमोन अके दा डिग्री पास अब्ला जोंहा रोखा रोखा गाइडलाइन्सआव लिरखादों ग्रेड 4 आव डिग्री पासआ हाया स' बेखायनो बे ग्रेड 4 आव कमान्ड' लेभेलाव बा ग्रेड 4 स्टाफआव डिग्री पास हाया स' बेखायनो ओंखारबाय नट एप्लिकेबल अके स' बेबायदि ओंखारोबा नोंथाङा इनएलिजिबल आरो नोंनि बैसोनि सायावबो सोनारगोन जुदि बैसोआ गोरोबाबा बेयावबो नोंथांमोना नट एप्लिकेबल दिन्थिगोन अके स' बुजिबाय डिग्री पासआ बे ग्रेड 4 आव हाया नाथाय गुबुन पस्टआव नोङो हागोन स' बेनिफ्राय बैसोनि सायावबो गोरोबगोन दा खायसेया 18 निफ्राय 35 इयार्स कमान्ड' लेभेलाव बेनिफ्राय ग्रेड 4 आव 45 इयार्ससिम नोंथांमोना हायो अके हमना ला एग्जाम्पल देन बेनिफ्राय नोंथांमोन नायदो बेयाव नै बे जाबाय एक्साइज कनस्टेबल बेनिफ्राय प्लाटुन कमान्डाराव डिग्री पासआ हायो स' बेनिफ्राय एक्साइजआव 10 पासनिफ्राय हागोन देट मिन्स HSLC होन्दों जेला 10 पासनिफ्रायनो हागोन आरो 10 पासनिल' नांगोन बाट नोंथांमोना डिग्री पास HS पास बे पस्टआव हाजोबगोन बाट लोगोसे नोंथांमोना जायफ्रा 10 पास बेयाव हानाय नङा एक्साइजआवहाय स' बेनिफ्राय प्लाटुन कमान्डाराव नोंथांमोना एबा जेलारावहाय डिग्री पासआ हागोन बाट माखासे डिप्ल'मा नांगौ जायो बेनो जाबाय प्लाटुन कमान्डाराव NCC नांगौ जायो बाट नोंथांमोनाहाय बे जेलारावहाय अनलि डिग्री पास होनो हागोन स' बेनिफ्राय जेराव इलिजिबल जायो बेयावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय सोनारगोन नोंनि क्वालिफिकेसननि सायाव स' बेनिफ्राय ग्रेड 4 आव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना नाम्बार 5 मोनो 2 इयार्स मिनिमाम 2 इयार्स बिदों बे दङब्लासो नाम्बार 5 एक्सट्राखौ मोनगोन जुदि गैयाब्ला मोननाय नङा स' बेनिफ्राय बेखौ बबेयाव मोनो गोबां कमेन्ट्स खालामदों बेखौ आं जोबनायथिं डिटेल्सखौ होगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना बुजिगोन स' नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेसआ ग्रेड 4 आव 50नि गेजेराव नोंथांमोना मिनिमाम 35 मोनथारनांगोन दा बेयाव रानिं गैया एग्जाम गैया खालि स्किल टेस्टल' दङ माने नोंनि खामानि रोंगौथिनि सायाव जायखौ बुंदों एक्सपिरियेन्स अके देन बेयाव 45 गाहाम नोंथांमोना काट अफ लानो नाजा अब्ला बांसिन चान्सआ थागोन जेनेरेल हिसाबै बाट ST एसे खम नांगोन बे सोनारगोन नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायाव गोजौनिफ्राय गाइडथिं फैगोन आरो बेनिफ्राय मोनसे काट अफ ओंखारगोन जेराव फाइनाल लिस्टखौ मोननाय जागोन बेयाव एग्जाम गैया रानिं गैया अके स' बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ बबेयाव मोनो गोबां कमेन्ट्स खालामो दा नायदो नोंथांमोना एग्जाम्पल होनो लाबाय जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो आरो बे भिडिअ नायखांनायनि गेजेराव गासैबो नोंथांमोना बुजिसिगोन दा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ लोगोफोर खायसेया 1 इयार 2 इयार्स मावो बा खायसे गुबुन गुबुन बुरजा मावो गोबाव मावो दा बेनो जाबाय नोंथांमोना दा लोगोफोर एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बबेयाव मोनो आरो बोरै मोननो हायो 1 इयार 2 इयार्स एबा 3 इयार्स दा बे सोनारगोन नोंथांमोननि मावनायनि सायाव दा एग्जाम्पल लोगोफोर स' नोंथांमोना बेखौहाय ओरैनो मोना दा बुजिदो बेखौ ओरैनो मोना जुदि नोंथाङा अबेबा मोनसे अफिसाव मावदों एबा अर्गेनाइजेसनाव मावदों बा NGO मावदों अब्ला नोंनि सायावहाय नोङो हमना ला पार्ट टाइम मावदों एबा प्राइभेट जब मावदों स' बे जाबाय मोनसे एक्सपिरियेन्स नोङो मावगासिनो दङ प्रेक्टिकेलि नोङो मावगासिनो दङ अब्लासो नोंनो बै अफिसा NGOआ बा अर्गेनाइजेसना नोंनो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट होयो स' बेनिफ्राय फ्रेश केन्डिडेटआ बेखौ मोननाय जाया बेखौ बोरै मोननो जुदि नोंथाङा खामानिखौ मावाब्ला नों बोरै मोननो स' बेखायनो नोंथांमोना इजि एग्जाम्पल बेयाव नाय नोंथांमोना स्क्रिनावहाय जुदि नोंथांमोना बे अफिसाव मावगासिनो दंखायो स्टिल एबा दायो मावगासिनो दं अब्लासो नोंहा एक्सपिरियेन्स जाबाय प्रेक्टिकेलि नोङो मावगासिनो दङ अके स' अब्लासो नोंथांमोना बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मोननो हागोन आरो लाना फैनो हागोन आरो बै अफिसाबो नोंनो हरगोन जुदि नोंथाङा मावानोब्ला नोंनो बोरै हरनो फेक जायो अके स' नोंथांमोना स्किल टेस्टआव हमजागोन हमना ला जुदि नोंथाङा रोङानोब्ला स' बेखायनो नोंथांमोना बुजिबाय जुदि नोंथांमोना दासिम एप्लाइ खालामाखैबा खालामदो लास्ट डेटआ 8 फेब्रुवारिसिम स' बेनो आरो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट इजिलि मोना बा नोंथांमोना खामानि मावाब्ला मोना आरो स्किल टेस्टआ माखौ लागोन दा स्किल टेस्ट लानो थाखायनो गुबुन गुबुन पस्ट दं जेरै कुक एबा बारबार दङ बा नोंथांमोननि टेलर दङ स' हमना ला टेलर नोंथांमोना
खामानि मावगासिनो सिगांनिफ्रायनो दर्जि जि सुबाय थाखायो अब्ला नोंथांमोना रोंखागोन प्रेक्टिकेल टेस्टआव जुदि नोंथाङा रोङाब्ला बोरै एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मोनखो बेबो कुइसन थागोन स' बेखायनो रोंनांगोन जुदि रोङाबाबो नोंथांमोनाहाय माखासे कुइसन सोंगोन दा जियानो जाय डिप्ल'मा दं एबा गैया स' नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन